हेलौ लोगोफोर माबोरै नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होनना सानो नै जों दिनै सालबारिनिफ्राय दावधारा जोलुर गेलेनो थांनो नागिरदों नै जा जेंग'आबो आयन लोगोफोर रेडि जाखाबाय बेबो नै बाइकआबो रेडिखा जोंना नै लोगोफोर टिम माखाया जोंना नै आसोल माखाया बै đâu जोंना टीमा गासिबो मोनफैजोब्बाय नै सब गासिबो मोनफैजोब्बाय लोगोफोर नायना ला जोंनिया नै बिथांमोना सब गासिबो दं गासिबो ओंखारजोब्बाय जोंनि टीमनिया बियो लोगोफोर दा बेहाय जों गेलेगोन जोलुर गेलेग्रा बिथांमोना दा नै सौफैनानै दङ गासिबो जोंना नै गासिबो फेसिलिटि दंखायो जोंनिया सब माने नै गय दखान बुट सुट सब मोनो फारसेनिफ्राय माबायदि नांगौ सोर मा जानो गोसो नै जोलुर गेलेग्रा खाथियावनो होदो बि दखानखौ बिथाङा गय जानोसै आरो दा जोङो नायना ला लोगोफोर बे जाबाय सुनै जोलुर गेलेग्रानि लिस्टखौ नै दा लिरगासिनो फारसेनिफ्राय मोजां नायना ला जोलुर गेलेग्रा बिथांमोना
लाहार फाहार ओंखारगासिनो गोबावना दिनैसो फैयो माने दिनै बिथाङा सुटियाव दंफैयो दा जोलुर गेलेनानै बिराद माने मुखुब जानानै बिथाङाबो माने गेलेनो फैदों बिथाङाबो मोजाङानो नै जोंनिया मोजां मोनदों ओंखारगासिनो नोंथाङा फैनानै माबायदि मोनदों बेयाव बिराद मोजां मोनदों एसे भिउफोरा मोजां एसे गेलेनोसै दा नायनोसै माबायदि बिथाङा माने फार्स्ट क्लास जोंनि सालबारि एरियानिफ्राय जानो थाखायनो एसे प्रेक्टिस खालामबाय दं बिथांमोना माबा बलफोरखौ बारा लाथाबबाय थानाङा मिथिबाय एसे स्पिड गेलेबाथाय दैमाबो स्पिड गेलेखाङा एसे ग्रोब ग्रोब गेलेदो आरामसे लाखिना हल बारनानै गेले आरामसे बलजों आरामसे बेसे जानोबो सासेल' मिथिबाय दिनै नोंनि सायावसो मिथिबाय ओमफ्राय बंगरजों सोनांजों मासे गारथारना खरनाखौ मिथिबाय ओमफ्य हारसिनायाबो साइडनिया आलुजों सोनांजों साइडनिया आलो ओमफ्राय माबालाय ना मिथिबाय बारा माबालाय ना गिनाङा एख' गैया एसे जोलुर गेलेनायाव बिथांमोना रेडि जाबाय दसेनाव गेलेसिगोन दा चेक खालामगासिनो माने मुंफोरखौ गेम कार्डआव ओपनिं खालामबाय समायनायनि To hold the powers of the sun, to dream, believe in strength. Now I'm the only one, only one. I was an ordinary boy until I broke the rules, my life destroyed. A life destroyed.
superhero. Like you, be strong to hold the powers of the sun. To dream, believe in strength. Now I'm the only one, only one. Until I broke the rules, my life destroyed. A life destroyed. Until I walk awake, scream my mind, I shout, the ground shakes. How much can I take? My mind will break. Will it break? Kela sebai lupa. Ras bondo sebai kela sebai. Beijing na tim maka. Kela sebai. Ini sih maka tim maka. Udah gurih kami nih, Pak. Seperti makadaran ini jangan interest bahas hobi enjoy kan bagas be jangan tim makadaran ini. Winanai, wah super. Jangan tim makanai gas be deranai dah nai gas be biau dress sense kam deh.
Ini gasu di makasih.